1800 소야들 가 막아 나와는 게 200 lah habis nung ha 200 गैया र राइट नों मा प्रेक्टिस खालामगासिनो नामा प्रेक्टिस खालामनो ना ये तो चीटिंग हो गया रे भाई आयो रे मां खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे चेलेन्ज नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै फिन खेबसे बराय हरनाय थाबाय 15 सेकेन्ड बेसेबां 15 सेकेन्ड थ' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन दिनैनि भिडिअआनो जाहैबाय निजि खालाव सागोन नामा ओइ बिदि जाया खाना होगोन थ' मेगन खाथेनानै माने मानि कालेक्सन खालामनांगौ ना मानि कालेक्सन चेलेन्ज थ' जों साथाम पार्टिसिपेट आरोना टटेल बेयाव फैसाया दङ 6000 सिं दङ 500 200 ओरैजाय पुरा 50 100 नै बिदि दङ आरोना गाइस फैसाया ओमफ्राय मेगन खाथेनानै पुरा कालेक्सन खालामनांगोन आरोना नोंथांमोना फाटाफारि लाइकखौ होयोब्ला एसे मोजां जागोन आरो कमेन्ट सेक्सनखौ लास्टआव खोन्थाहरबानो जाबाय सोरनिया साबसिन जादों सोरनिया मोजांसिन जादों आरो सोर उइनार जादों नायबानो जाबाय नोंथांमोना उइनार माने मा सोर बांसिन फैसा कालेक्सन खालामनो हायो बिदि आरोना जेनेबा जों साथामनि गेजेरावहा टटेल बेयाव 6000 दङ थ' गाइस बांद्राय गोबाव खालामालासिनो जों भिडिअखौ सुरु खालामसै नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामो ना मा बुङो थ' फार्स्टआवनो बुंखायो आङो बेखौ बिजौआव हमनांगोन बेखौ थोरसिखौ गोजौ दैखांनांगोन ओमफ्राय कालेक्सन खालामनांगोन अके थ' बिदिब्ला 15 सेकेन्ड 15 सेकेन्ड गाइस र राइट नों मा प्रेक्टिस खालामगासिनो नामा प्रेक्टिस खालामनो मोना जाबाय ना रेडी ना डाबल जाबाय आरो नाया दे जाबाय ना बाय र आं गो होनना बुंबाला माबा दै आं गो होनना बुंबा माबा दै 1 2 3 गो मेने ना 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 नि ना नि ना ना ओके गाइस गाइस जाफानि फैसा कालेक्सना बेसेबां जाखो आं खोन्थागासिनो फैसा गोलैबावदों आंना 200 गोलैबावदों ओमफ्राय टटेल आफाया मोनबाय 500 900 पुरा पुरि गाइस 1000 जोङो 1000 मोनबाय हा 1000 बेखौनो लाथ'दो आच्छा 1000 दै हरदो नामा 1000 ओमफ्राय दे एबार सोर एबार नोंनि गांनि दखना मोननांगौलै थांथ'नाङा मा थांनो नागिरदों बेयाव थाङो नों नायनांगोन ना सोर बांसिन बांद्राय मोनो सोर खम मोनो आंखौ जेबो नुखाया नुवा दा मेगना सालायलायो दखना बायनो मोनगोन आंहा मोनथारबा होद सेखलाय जागोन दे जाबाय ना अके र बेखौ हम र जाबाय दा 1 2 3 apa ayo tapi deh mambar deh and action Tidak lagi kunci lagi gani apa baik 500 600 1800 Soyazer kau makan awalnya dia 200 lah habis nung ha 200 gaya apa betul lagi doh betul lagi le ai betul lagi berapa isang haidin mana tuh gila Alek beri agak hazar sih kayak kamu asri le nang beku serna haban jabai ha resum oi nai oh jiru sampai kok nabai nu le ya so guys 0 1000 ebar angni palasai deh namanya apa? Ini देखा दे ना फाने र भाई ये चीनी कर लिए नहीं जब अरे मेगोना माने ओरै थुयो जाबाय थ' जाबाय र फैसा दांग्रो दांग्रा गैया दंजोबो दे र जाखै दे 1 2 3 ओइ र
जाबाय जाथ'वाखै cancel दे दे go Go. आयु एक 200 300 400 जाबनाय जायासै बेखौनो 1 2 哎呦我的妈！ Wah, menentai bestu ah. Dabai, menmadeng. 哎呦我的妈！ Menmadeng. Aida, ilai. गाइस 50 taga मोनबाय गाइस 50 रुपिस आङो Menmadeng bestu ah. Neng dayo edit daul naida ho. होमबालाय आं मानि एफा बुरजा हाखो आं बेनोथ' 50 थाखा जाहैबाय। खिन्थु नोंथ' मोनथाराखैना नोंथ' जिर' Betul आं 50 थाखा मोनबाय गाइस 50 रुपिस उइनार Dah, ओमफ्राय mentak nalang kunci bodoh beda. आयौ Kunci. सान्स खनसे सान्स होबावनांगौ नोंनो सान्स गैला डाबल डाबल है न आयै Boleh, ambah hodo hodo. खनसे गाइस होसानसै नङाबा लासिंसिं जागोन ना बेना ना दे दे दख'ना बायथारनांगौनो दख'ना बायनो फैसा मोनगोन दे जाबाय दा Ayo. र' Makai. दे जाबाय र' आं टाइमिं होग्रोनो हा र' गाइस 15 सेकेन्ड हा रेडि दोङोलै गासिबो दंजोबो Deh. 1 2 3 गो Mana pun marah. गांसे गांनै गांथाम गांब्रै नै खोजिलाय गां थांबाय गांब्रै जाबनाय जायासै गांब्रै नों दा ओइ 50 थाखाल' हाबदों गैलालै हो गैला 50 सेस रुपिस किन्तु उइनारा सोर जाखो नोंथांमोना कमेन्ट माहाय खाथियाव होबोखाया Buat nasi ke mak usah. होद होद बोथोराखै मानो बुथुलाबायनो गाइस Ah, bangsın be. उइनाराथ' आफायानो उइनार जाबाय ना फैसाखौ गासिबो आफायानो मोनजोबसिगोन दायो मानि थाखाय होनबा उइनारा नोंनो जाखाबाय ना 1000 मोनबाय नोङो Nah, nilai apa tuh sanang kunci. आफायानो मोनजोबसिगोन बेखौ Bro, sanang. Dah, ada dah. ओइ जाला ये तो चीटिंग हो गया रे भाई 哎呦我的妈！哎呦我的妈！ ये तो चीटिंग हो गया रे भाई तो गाइस बिदिब्ला चीटिं नों 1000 मोनबाय ना थ' बिनिसाय गाइस दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो ना गाबोन सामब्रान जुथा मोनगोन ना मोनालै हाजारसे दं सामब्रान जुता मा खालाम सामब्रान जुताखौलाय गानना थाबायनोसै ब्रा सामब्रान जुता दों हाथायाव थांलाय फैलाय आच्छा हाथायाव थांनो थाखाय सामब्रान जुता बायनो मोननोबो हागौ